Banlu dong paran lang bayar nang eman burian deh kadem jenis ya. Everyone, खुलुमबाय नोंथां चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय आसा खालामो बयबो मोजाङै दङ आंबो मोजाङै दङ बार्डे इखाननैसो बिराद गरममोन नालाय आङो ब्लग लानाय जायाखै आरोना ओमफ्राय इखाननैसो एसे थान्दा गोलैदो लानोसै आं गरमबाथाय मबाइल सबाइल एकदम दाङालासिनो माबा गारना दोनो आरोना बायो थ' आङो ओंखायनो ब्लग होनाय जायाखै आरोना बिराद गरममोन नालाय एकदम मायाव थानो मायाव मानो जाबायदोंमोन थ' ओमफ्राय बेनिफ्राय ब्लग होनोसै आरोना नोंथांमोना नायलांबाय थादों ओमफ्राय सापर्ट खालामदो आरोना सोरबाफोर जुदि आरो आं चेनेलाव गोदानै फैनाय दङबा साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना होदो आरोना ओमफ्राय दाना भिउसआ बिराद खम फैग्रा जाबाय आरोना लोगोफोर एसे नायग्रा खालामदो थ' लोगोफोर बिदिब्ला दिनै ब्लगखौ नायलांबाय थादो आरोना लोगोफोर बिराद थान्दा आरोना बोथोरा दिनै बिराद थान्दा ओमफ्राय सान्दुं गैया आरोना सान्दुं गैया ओमफ्राय आं दाख्लै होनदोंमोन नालाय नैया थ' लोगोफोर ओमफ्राय नैया जोंहाना फानलु दंफाङा रानलांबाय आरोना आं इमान बरियानो देखायदोंमोन जे नैबे फानलुआनो रायासैबो देरासैबो बिदिनो रानलांजोब्बाय आरोना स' नैबे आगोलनिया रानग्रोदोंमोन आरोना नै फारसे जा सोरबा फानलुखौ खादोंमोन आरो ओमफ्राय बेबायदिनो खुगा फोनांबाय माबाय ओमफ्राय आं खालि एसे गोबावजों सिखारदोंमोन खोमा ओमफ्राय सोरबा सासे फैदोंमोनलै ओमफ्राय खानानै लांदों न' खाथिनिनो थ' नामखौ होनबाय थाथ'ला आरोना ओमफ्राय रानलांजोब्बाय आरोना बिराद हामा नांदों आरोना आङो बिराद दुखु मोनदों आरोना आङो फानलु दंफाङा थैनायनि उनाव मानोना इमान बरियानो थायदोंमोन बे दंफाङा थैनो लागा खुनु खोथायानो गैयामोन बे आरो इमान बरियानो दंखायोमोन इयाव फानलुफ्रा इमान थायना दंमोन रायाखै फारसे जा देराखै फिसा दंमोन ओमफ्राय दा नैया थालांबायना थ' बेनो आरोना लोगोफोर बिराद हामा नांदों इमान बरियानो थायनाय दंफाङा बोरै इमाननिबो थैनांगौ सोरनिबा खुगा नांदो ओमफ्राय आरो बे फानलुखौ खादों आरोना ओंखायनो फारसेनिफ्राय रानलांदों आरोना इयो बेबायदिबा जुदि माबानाय मोनबा खुगा नांनाय मोनबा डाइरेक्ट खनसेयावनो रानलांखागौमोन आरोना माने लथ्रायनाय बायदि जालांनानै माबागौमोन आरो लरायनाय बायदि थ' बिदि जायाखै आरोना फारसेनिफ्राय रानलांदो दा आं मोखां सोखां सुवाखै आरोना मोखां सुनाय लोगोफोर थ' नायलांबाय था आरोना फारसे जाहैनाय जोंहाना खुमब्रा दंफां खुमब्रा नङा जोगोनार ओमफ्राय बिजाबो दङ आरोना ओमफ्राय उनखिजाबो दङ फांनैसो गाइस आं ओंखाम जाखांबाय आरोना ओमफ्राय नैबे बुस्थुखौ मानो लादों नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ थाम्बनेलाव नायनानै थ' माने जोंहा बन जानो थाखाय आइया बन लाबोदों आरोना बन माने काटनि थुग्रा बायदि आरोना थ' बेखौनो आङो सानबाय खामफ्लायबो गैला खामफ्लाय बनायगोन आरोना थ' लोगोफोर नोंथांमोन देखायलांगोन नायदो आरोना नैया बे आरोना काटनि थुख्राया ओमफ्राय आं मोननै बायसिना लाबाय आरोना बेखौनो बनायनोसै आथिङा मोनसे नैबे जागोन ओमफ्राय मोनसे नांबावगोन आरोना लोगोफोर अदाबा नैया माने बन गेस गैथ'आ आरोना ओमफ्राय बिदिनो एसे एनै बन लाबोयो आइया थ' खामानि मावो नालाय बेनिफ्राय लाबोयो आरोना ओमफ्राय बेजों बनायनोसै आरोना आंबो मावथिया आं एसे थ' बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थादो आरोना माबोरै बनायो नोंथांमोननोबो देखायलांगोन आरोना थादो बिदिब्ला दे बेयाव जिरायगोन आरोना मावफेरा आरो नाङो बेफोरखौ दिनैसो फार्स्ट टाइम आइ दै